खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय BPF दोलोनिफ्राय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय बिटिसिनि मोन 15 बियाबनि मादाव मोन 11 बियाबाव BPFआ बिजाथि फसंगोन मोन 11 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय फारियै 1 नं गसाइगावआव सबाराम बसुमतारी 2 नं दतमा एसटिआव रबिराम नार्जारी 3 नं कक्राझार एसटिआव सेवली महिलारी 4 नं बावखुंग्रियाव रूपम रय 5 नं पर्बतजरायाव डक्टर रिजुल करीम 19 नं सिडली चिरां एसटिआव पानिराम ब्रह्म 41 नं मानासाव थानेश्वर बसुमतारी 42 नं बाक्सा एसटिआव मनेश्वर ब्रह्म 45 नं बेहरगावआव महेश्वर बर' 46 नं उदालगुरि एसटिआव रिहन दैमारी आरो 47 माजबादाव चरण बर' गासै 11 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबाय BPF दोलोनिफ्राय बिजाथिफोरनि मुं फोसावखांनायनि उनाव हाग्रामा महिलारिया बेखौनो बुंथियो दि BPF दोलोआ PNB मिटिं लादोंमोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय बिथोन बा बोसोन लानायनि उनाव बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनाय जादों बा सायख'नाय जादों 3 नं कक्राझार बियाबाव प्रमिला रानी ब्रह्मआ टिकेट मोननो हायासै बेखौ लानानै दुखु मोननायखौ फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बिथांनि अनगायैबो माखासे गागि दैदेनगिरिफोरखौबो एंगारलांनो गोनां जादों आरो बे दोलोनि थांखि डिस्ट्रिक्टआव सावरायनानै बेखौनो थांखि लानाय जादों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया टिकेट मोनैनि थाखाय जाथाय फिनजाथाय बा एक्शन रिएक्शना जागोन अब्लाबो जाहाथे गाज्रि थाखोआव रिएक्शना जाया बेनि थाखायबो खावलायो हाग्रामा महिलारिया गासैखौबो लानानै खामानिखौ मावलांगोन रावबो दुखु मोननो नाङा होननानैबो खावलायो दिनैनि सानाव चन्दन ब्रह्मजों लोगोसे बर्मानि बारग' MLA भुपेन बर' बिथां आरो माखासे दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव जयेन जागोन होननानैबो फोरमायथियो हाग्रामा महिलारिया बिटिसिआव गोजोन खौसेथि जौगानाय आरो गासै हारि माहारिखौ समान सन्मान होनायानो BPFनि थांखि होननानैबो फोरमायथियो ओजोंहाय 3 नं कक्राझार बियाबाव टिकेट मोननो हानानै गोजोननायखौ फोरमायथियो हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवली महिलारिया रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन आइजोफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो गोदान जोलै बा निउ जेनेरेशननि थाखाय खामानिखौ मावगोन होननानै फोरमायथियो बिथांजोआ गिबिसिन खामानिया समष्टि बा बियाबनि जौगानायनि खामानि मावनाय जागोन होननानै फोरमायथियो UPPLनि लरेन्स इस्लारि बिथाङा जेबो फेक्टर नङा थांनाय 5 बोसोर बिथांनि खामानिखौ रायजो राजाया नुबाय जेबो फारागथि नुनो मोननाय जायाखै बिथांनि खामानि मावनायाव बेनिखायनो BPFनिल' नङा UPPLनियाबो आंखौ मदद होदों आरो बे खेबाव 100% BPFनि आखायाव कक्राझार बियाबखौ लाबोफिनगोन होननानै बुंथियो सेवली महिलारिया बर' साहित्य सभानिफ्राय डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर आरो एडमिनिस्ट्रेशननिसिम साबायखर जासिदों थांनाय 20 मार्चआव डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया जारिमिनारि थांखि फोसावदों जेराव बर' आयदाखौ इन्डिपेन्डेन्ट डिपार्टमेन्ट बानायनो गनायथि होदों बेखौ लानानै साबायखर जासिदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव बर' साबजेक्टखौ इन्डिपेन्डेन्ट डिपार्टमेन्ट बा आलदायै बिफान फोसावनायजों गोजौ सोलोंथाइ लानायाव रिसार्च खालामनाय आरो राव हारिमु थुनलाइ गासैबो बिथिङाव जौगाहोगोन लोगोसेनो बेजों बर' रावखौ रैखाथि होनाय जौगाहोनायाव मदद जागोन होननानै फोरमायथियो बिथांमोना खाथियाव दंसै बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै UPPL राजखान्थि दोलोनिफ्रायबो गावसोरनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होगासिनो दङ थिग बेबायदिनो सिगांनि समावनो 7 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होदोंमोन बेनि मादाव 1 नं गसाइगाव बियाबनिफ्राय श्री अनिन्द बसुमतारी 2 नं दतमा एसटिनिफ्राय राजुकुमार नार्जारी 3 नं कक्राझार एसटिनिफ्राय लरेन्स इस्लारि 43 नं तामुलपुर एसटिनिफ्राय प्रमद बर' 45 नं बेहरगावनिफ्राय नेरसोन बर' 46 नं उदालगुरि एसटिनिफ्राय दिपेन बर' आरो 20 नं बिजनीनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथांमोननि बेनि उनाव 42 नं बाक्सा एसटि बियाबनि थाखाय राकेश ब्रह्म 72 नं गहपुरनि थाखाय नित्यानन्द बसुमतारी 66 नं बरचला बियाबनि थाखाय बाबुराम बसुमतारी आरो 28 नं बक' जयगाव एसटिनि थाखाय मनज बसुमतारी बिथांमोननि मुं फारिलाइखौ फोसावनानै होदोंमोन बेनि उनाव आरो 7 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होबावदों UPPL दोलोनिफ्राय जेरै 4 नं बावखुंग्रि बियाबनि थाखाय प्रतिभा ब्रह्म 5 नं पर्बतजरानि थाखाय आयुब हुसैन मण्डल 19 नं सिडली चिरांनि थाखाय रन्जित बसुमतारी 44 नं गरेश्वर बियाबनि थाखाय पबित्र बर' आरो 47 नं माजबाद बियाबनि थाखाय रबीन्द्र बसुमतारी बिथांमोननि मुं फारिलाइखौ फोसावनानै होदोंमोन UPPL दोलोनिफ्राय बेनि अनगायैबो 48 नं टंला बियाबनिफ्राय श्री जयन्त राभा बिथांखौबो बिजाथि महरै फोसावदों UPPL दोलोनिफ्राय
देरहाखानाय बियाबफोरखौ खोमानानै लानो गोनां जाबाय नामा BPF दोलोआ? बिजनी विधानसभा बियाबखौ BPFआ BJPनो एंगारनानै होनांनायखौ लानानै बिजनीनि BPFनि दैदेनगिरिफोरनि गोसोआव गोजोननाय गैया। BPFनिफ्राय फोरमायथिदों दि बिजनीनि मोनथाम ब्लक मानास सेरफां, थुरिबारि आरो सुबाइजार ब्लकजों लोगोसे 28 प्राइमारि जयैनो साइन होनानै हाग्रामा महिलारिनो मेम'रेन्डाम बा गोसोखां बिलाइ गथायदोंमोन जाहाथे बिजनीखौ BPFनो होयो। जेराव बिजनीआव BPFआ गोरा बा गोख्रोंखा। बिजनीनि सिङाव 4 MCLA बियाब दं। बेनि मादाव 3आवनो BPFनि MCLA दं आरो सासे EMबो दङ। बेनिखायनो BPFआ 50% बांसिन भट मोननायनि आसा दङ बा देरहागोना रोखाखा होननानै फोरमाय। बे लेखायै बिजनीआव BPFनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायदोंमोन, नाथाय गोबां खावलायनायनि उनावबो BPFआ गावसोरनि आखायाव लाखिनो हायासै बिजनीखौ। फैबाय थानाय समाव BPFनिफ्राय बिजनीआव मा थासारि जागोन बेखौ समासो फोरमायगोन। बिजनी विधानसभा बियाबखौ लानानै गोनो गोथो रायजो राजाजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा। बिजनी विधानसभा बियाबाव NDA हिसाबै BJPनि बिजाथि थागोन, अदेबानि BPFनि बिजाथि थानाय नङा। फकिराग्राम बियाबनि BJPनि बारग' EM अरूप कुमार डेखौ BJPआ बिजनीआव बिजाथि महरै फोसावबाय। नाथाय अरूप कुमार डेखौ लानानै बिजनीनि BJPनि दैदेनगिरि आरो मावथिफोरनि गेजेरावनो गोजोननाय गैया। अरूप कुमार डेखौ नाङा मानोना बिथाङा जोंनि बिजनी ओनसोलनि नङा होननानै गोख्रोङै बुंथिदोंमोन BJPनि मावथिफोरा। मानोना BJPनिफ्राय अरूप कुमार डेआ देरहालाङोब्लाबो ओनसोलाव थानाय नङा आरो बेजों रायजो राजानिया मा जेंना जागोन बेखौ थारैनो हमदांनो हादों जानो हागौ BJPनिफ्राय। BJPनि बिजनीनि दानि MLA अजय कुमार राय बिथाङाबो अरूप कुमार डेनि हेंथा। थाखानाय MLAनो टिकेट होआलासे गुबुन जायगानि अरूप कुमार डेनो टिकेट होनायनि सायाव बिथाङा बुंथियो दि अरूप कुमार डे बायदि आंनाव आखल आखु गैया। दिनैसिम आंनि सायाव बेबायदि गाज्रि आखल आखु नुजाथियाखै बा बेरखाङाखै आरो अरूप कुमार डेनियाव जेरैबायदि रांनि बोलो दङ आंनाव बेबायदि रांनि बोलो गैया। बेनिखायनो जानो हागौ आंनि टिकेटखौ दाननानै अरूप कुमार डेनो होदों होननानै फोरमायथियो MLA अजय कुमार रय बिथाङा। दा सोंथिया बेसो, जाय बिजाथिखौ BJPनियानो मदद होआखै गुबुन जायगानि जानायनि थाखाय लोगोसे गोबां सावरायजानाय आरो दावराव दावसिजों लोब्बा थानायनि थाखाय बे बिजाथिनो रायजो राजाया भटखौ होगोन ना जाहाथे ओनसोलावनो MLA मोननो हायो। बे लेखायै बिजनीनि रायजो राजाफ्रा विधानसभा बियाबाव भटखौ होगोन होननानै रायजो राजानि गेजेराव सावरायनायखौबो नुनो मोननाय जादों। श्रीरामपुराव गंसे ट्राकनिफ्राय 22 मोसौफोरखौ हमनो हादों पुलिसआ। गंसे ट्राकआव आयेन बेरेखायै लानानै फैनाय 22 मोसौफोरखौ पुलिसआ सेबनायनि उनाव हमनो मोन्दों। रेजिस्टार नाम्बार AS01UC1172 बे नाम्बार थानाय गंसे ट्राकनिफ्रायनो आयेन बेरेखायै लानानै फैनाय 22 मोसौखौ श्रीरामपुराव हमनो हादों। गसाइगाव महकुमानि सिङाव श्रीरामपुराव मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों संदाननानै पुलिसआ 22 मोसौफोरखौ हमनो हादों। आइसर ट्राकनि गाहायनि बाहागोआव दोनखुमानानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों मोसौफोरखौ जाहाथे सिनायनो हाया बेनि थाखाय सायाव तरमुज कार्टुनफोरखौ जाबसिनानै लाबोदोंमोन। नाथाय पुलिसआ स्रोत सुलुं मोननायनि उनाव संदाननानै सेबनायावनो 22 मोसौफोरखौ हमनो हादों। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा गाव गावनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावनानै होनाय बायदि BJP राजखान्थि दोलोआबो गावसोरनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय। 88 बियाबनि थाखाय बिजाथिफोरखौ फोसावबाय BJP दोलोनिफ्राय। 88नि मादाव BJP राजखान्थि दोलोआ BTCआव 4 बियाबाव बिजाथि फसंगोन। बेनि मादाव बिजनीआव अरूप कुमार डेखौ बिजाथि महरै फोसावबाय। तामुलपुर एसटिआव बिश्वजित दैमारिखौ बिजाथि महरै फोसावबाय। गरेश्वराव भिक्टर कुमार दासखौ बिजाथि महरै फोसावबाय आरो टंलायाव बिकान चन्द्र डेका बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय। बेनि अनगायैबो BTCनि 4 बियाबनि अनगायैबो धेमाजि एसटिआव डक्टर रनज पेगु, गहपुराव उत्पल बरा, लखिमपुराव मानव डेका, जनाई एसटिआव भुबेन पेगु, डिपु एसटिआव श्रीमती निस तेरांपि बिथांखौ बिजाथि महरै फोसावबाय। गासै 88 बियाबनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय BJP राजखान्थि दोलोनिफ्राय। बिसायख'थि माने गुदुं जेरैबो जेरैथिंबो गुदुं। टिकेट मोननाय मोनैखौ लानानै गुदुं, समष्टि बा बियाबखौ लानानै गुदुं, थिग बेबायदिनो गुदुं तामुलपुर विधानसभा बियाबावबो। तामुलपुराव जागोन गोख्रों दैदेनगिरिफोरनि गेजेराव दावहा, जाय जोबोद नायथावना जागोन। फारसेथिं दङ MP, MLA आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि जाबोनाय बिश्वजित दैमारि आरो गुबुन फारसेथिं दङ BTCनि बारग' CEM गोदानै MCLA जानाय रायजो सभानि MP जानाय प्रमद बर' बिथां। तामुलपुर विधानसभा बियाबाव NDAनिफ्राय BJPनि बिजाथि बिश्वजित दैमारिया गसंगोन आरो UPPLनिफ्राय प्रमद बर' बिथाङा गसंगोन। सानैबो गोख्रों दैदेनगिरि। नाथाय सोर देरहागोन?
सोर जेनगोन बेयो नायनो गोनां जागोन। बिस्वजित दैमारी बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि रायजो राजाया गावनो मानो थाखाय भट होगोन बेखौ लानानै बिथाङा बुंथिदों दि जाय सोरखाराव दङ बा सोरखाराव थानाय बिथाङासो जौगानायनि खामानिखौ मावनो हायो। सोरखाराव गैयाब्ला देरहायोब्लाबो खामानि मावनो हाया, खालि खोथाल' बुंनो हायो होननानै गावदि भट मोनगोन बेखौ बुंथियो बिथाङा। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।